खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान खौरां लानानै दिन्थिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। इउपिपिएल दोलोआ एनडिएखौ नागारसिगोन। बे खेबाव एनडिएनिफ्राय ओंखारनायनि उनाव मा थांखि लागोन इउपिपिएल दोलोआ? खौरां मोननाय बादिब्ला इउपिपिएल दोलोआ फैगौ डिसेम्बर दाननि गिबि सप्तायाव एनडिएजों थानाय सोमोन्दोखौ सिफायगोन। जानो गोनां 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ गासै मोन 27 बियाबाव बिजाथि फसंगोन आरो बेनि अनगायैबो इउपिपिएल दोलोआ बिटिआरनि मोन 15 बियाबफोरनि अनगायैबो मोन 12 उफ्रा बियाबफोरावबो बिजाथि महरै फसंनो थाखाय थियारि जादों। मिथिनो हानाय बादिब्ला इउपिपिएल दोलोआ सोनाब गलाघाट, दुधनै, बक', सायख'वा, बजालि, रंगिया, दिसपुर, नगाव, गलाघाट, देमबरिया, बरपेटा, धेमाजि आरो धेकियाजुलियावबो इउपिपिएल दोलोआ उफ्रा बिजाथि फसंगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा मैया जानानै थांनाय बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबिजों हानजा सुनाय हाबाफारि बानजायदों। बे हानजा सुनाय हाबाफारिनि गेजेरजों कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लायाव थानाय बर' कसारि सुबुंफोरनो फारियाव सोजानाय सुबुं जनजातिफोरनो हानि मोनथाय होनाय आरो बिकिडब्लिउएसखौ आबुं गनायथि होनाय, गामि फोसावनाय, सिमा थि खालामनाय आरो बिसायख'थि खुंनाय। बेनि अनगायैबो बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोर आरो फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनाय। आरो सनितपुर, बिश्वनाथ जिल्लानिफ्राय बिटिआरआव गोबां गामि सोदेरनाय आरो बिटिआरनि खोलानि बाहागोनिफ्राय उफ्रा गामिफोरखौ सोफादेरनाय। हाग्रा मोनथाय आयेन 2006 नि सिङाव ट्राइबेल हारिफोरनि थाखाय हानि मोनथाय होनाय। जोबथेसालियाव थानाय एनडिबिफोरखौ उदां खालामनाय आरो एनडिएफबिफोरनि केसफोरखौ बोखांनानै लाफिननाय। बेफोर गासै दाबिफोरखौ लानानै सोमावसारनाय हानजा सुनाय हाबाफारिनि गेजेरजों नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मानोबो गोसोखां बिलाइ गथायनाय जायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। दुधनैनि माटिया गारमारियाव सानै ड्राग्स फालांगिरिखौ खादों पुलिसआ। बेजों लोगोसे बिसोरनिफ्राय मोन 46 था ड्राग्सजों आबुं कन्टेनारफोरखौबो बोखांनो हाबावदों। बेनि अनगायैबो गंनै मबाइल फनजों लोगोसे गंसे बाइकखौबो बोखांनो हायो हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिनिफ्राय। बे खाजानाय ड्राग्स फालांगिरिफोरखौ बरपेटानि शफिकुल इस्लाम आरो गुबुन सासेखौ आबालुर रहमान होननानै सिनायथिनो हादों। बेनि अनगायैबो गहपुरनि खेरनि गेटआवबो साब्रै गान्जा फालांगिरिफोरखौ हमनो हाबावदों। पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों सिग्रोमनायनि गेजेरजों गंनै बाइकजों गान्जाखौ लाबोबाय थानाय समावनो बे साब्रै गान्जा फालांगिरिफोरखौ खानो हायो। बे हमनो मोननाय गान्जाखौ गासै 3 केजि जागोनखौ मिथिहोदों आरो हमजानाय गान्जा फालांगिरिफोरखौ सारु डेनियेल, गमिन इटे, टेलिरानिया टेसिकाको होननानै सिनायथिनो हादों। गिबि मन्थ्रिनि बिथोन होनाय बादियै फिन आरोबाव सासे बिरला शिव सेनानि सोद्रोमाखौ हमबावदों पुलिसआ। बिरला शिव सेनानि हेंथायै आसाम पुलिसनि हानजाया गोख्रों नायबिजिरगासिनो दङ। खाजानाय बिरला शिव सेनानि सोद्रोमाखौ तिनिसुकिया जिल्ला समितिनि बिप्लब गगৈ होननानै मिथिहोदों। नाथाय दासिमबो खारखोमानानै थानाय बिरला शिव सेनानि बारग' दैदेनगिरि बिकास असमआ खारखोमानानै दङ, नाथाय बिखौबो हमनो थाखाय पुलिसआ गोख्रों संदानगासिनो दङ होननानै सुलुङाव फोरमायदों। मैया एबसुनि हानजा सुनाय हाबाफारियाव कक्राझार सोहोरनि थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सासे देहायारि जेंना सुबुङा मोदोमाव अर सावनानै लानाय मोनसे जाथाय जानानै थाङो। मिथिनो हानाय बादिब्ला बे अर सावनानै लानाय सुबुंखौ टिकेट मुसाहारि आरो बिखौ रामफल बिलनि होननानै सिनायथिनो हादों। जाय जाथायखौ लानानै गोबां सुबुंफ्रा थुबुर जानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला गावनि देहायाव अर लगायनानै लानाय सुबुंखौ गेदेर बेरामजों साग्लोबसारनायमोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जाथाय जानाय उनाव पुलिसआ थांनानै बे अर खामजानाय सुबुंखौ बोखांहैयो। বিটিচিৰ CM বা চিফ আৰু বিটিচিৰ ডেপুটি চিফক আমি কেবিনেট মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰিবৰ বাবে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰোঁ। এইটো আগতেও আছিলে, এইটো নহয় যে প্ৰমোদ বড়ো নাছিলে, কিন্তু আগতে অকল চিফজন কেবিনেট আছিলে, মৰ্যাদা আছিলে, কিন্তু বিটিচি একৰ্ডত লিখা আছিলে যে আমি চিফকো কেবিনেট দিব লাগিব আৰু ডেপুটি চিফকো কেবিনেট দিব লাগিব। আজি সেই সিদ্ধান্তটো কেবিনেটে অনুমোদন জনায়। পেৰেলেলি বিটিচিৰ যিসকল এক্সিকিউটিভ মেম্বাৰ হ'ব উইদিন দ্য বিটিআৰ, বাহিৰত নহয়, উইদিন দ্য বিটিআৰ তেওঁলোকে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব। বিটিচিৰ 5খন জিলাৰ ভিতৰত তেখেতসকলে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব। আজি কেবিনেটে তাত অনুমোদন জনায়।